गसाइगावनि सराइबिल बर'बादा गामियाव मुंख्लं सुजित नार्जारी गोसोखां जथुमसालि नब्लां बेखेवनायजों लोगोसे इउपिपिएल दलनि मोनसे सावरायमेल खुंफुंदों। बिटिआर सरकारनि मददजों बिटिसिनि गासैबो बियाबफोराव लुफुंजानाय बायदि गसाइगाव महकुमानि एबा सराइबिल बियाबनि सिङाव थानाय बर'बादा गामियाव मुंख्लं सुजित नार्जारीनि गोसोखांथियाव लुफुंजानाय जथुमसालि नब्लांखौ दिनै बेखेवनाय जाबाय। बे जथुमसालि नब्लांखौ बेखेवनायजों लोगोसे दिनै इउपिपिएल दलनि मोनसे सावरायमेलबो खुंफुंनाय जायो। बे सावरायमेलाव आलासि महरै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए जिरन बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, उकिल मोसाहारि, मिरु इउपिपिएल दलनि गाहाय नेतारि राजु नार्जारी, बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा काम्फा बरगयारी बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे सावरायमेलाव इउपिपिएल दलनि मावथिफोर आरो रायजो राजाफोरखौ लानानै फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दलआ माबायदि साखाफारा जादों बेफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। आरो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दलआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गासैबो मोनबा बियाबावनो देरहासार जानायनि थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै इउपिपिएल दलनि गाहाय नेतारि राजु नार्जारी बिथाङा बेबायदि फोरमायो। जोङो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ जोङो धन्यबाद होदों। जोंनि गसाइगाव ओनसोलनि मोनबा एमसिएलए समस्तियाव मोनबा सुजित नार्जारी हल बिथाङा होदों आरो बिथाङा 40टा जे जोंनि बियाब दङ 40टा बियाबावबो मोनसे मुंख्लं सुजित नार्जारीनि मुङै मोनसे अडिट'रियाम बिथाङा लुदों। बेनि थाखायनो गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ साबायखर बावदों। जोङो दिनै बावहाय गसाइगाव साब डिभिजनाव सराइबिल समस्तिनि बिराद गिदिर मोनसे कर्मि सभा मावथिफोरनि मोनसे मेल जों बेयाव लादों आरो दिनै जोङो गुमा समस्तियावबो मोनसे वार्कारफोरनि मोनसे मिट बाव लादों। मानो होनोबा जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव बा गसाइगाव इउपिपिएल डिस्ट्रिक्टनि गेजेराव मोनबा समस्ति दं। मोनबा समस्तियाव मोनबाबो इउपिपिएलआ देरहानो थांगासिनो दङ। मोनबा समस्तिबो देरहानानै जोङो प्रमद बर' सारनो मोनसे गिफ्ट होनो नागिरदों आरो मोनबा समस्तिखौबो देरहानाया जोंना खाथां जाबाय, फाइनाल जाबाय। नोंथांमोना दिनै नुदों जोंनि कर्मि सभा जास्ट बुथ कमिटिनि सानै मेम्बार प्राइमारि आरो ब्लकखौ लानानैनो दिनै जायगा होथ्र'नो हालायलायै मोनसे बाव कर्मि सभा जानानै थांबाय बा जागासिनो दं। बेवहाय दिनै जोंनि हानजानि दैदेनगिरि मानगोनां काम्फा बरगयारी, जोंनि बिटिआरनि इएम मानगोनां राकेश ब्रह्म बिथां, जोंनि इउपिपिएल हानजानि गायसनगिरि आफादगिरि श्रीजुत उरखावगोरा ब्रह्म सार बिथाङा नुजाफैदों। जोंनि लकेल एमएलए मानगोनां जिरन बसुमतारी आदायाबो बेयाव नुजादों। गासैबो ज' जानानै जोंहा जे 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव जे इलेक्सन जानो थांगासिनो दं बे इलेक्सनाव जोङो हारसिङैनो सरकार दानानै प्रमद बर' सारखौहाय फिन खनसेबाव जोंनि बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय मोनसे मिशनाव जों बयबो बारसोमदों। जिहेथु जोङो गोजोनखौ गायसननो हाबाय थांनाय बोसोरब्रै खावसेयाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव 40-50 बोसोरनि जे जोंहा दाङाबाजिनि जेंना, दावराव दावसिनि जेंना, बमा बारुदनि जेंना, सिलाइनि जेंना, सिउरिया हान्जानि जेंना गासैखौबो फोजोबजोबनानै न' सावनायनि जेंना, रिलिफ केम्पआव थानायनि जेंना, गावजों गाव होसोलायनाय बुथारलायनायनि जेंना गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांजोबनानै गोजोन गायसननानै 4 खावसे बोसोर सरकार सालायबाय। बे गोजोना जाहाथे अराय गोजोर जानो हायो, जौगानायनि लामायाव जों जाहाथे हान्थिलांनो हायो, जों बयबो बिदा फंबाय ग्रें अनलायनानै रायजो जानो हायो। बिनि थाखायनो फिन खनसेबाव प्रमद बर' सारखौ जोङो चिफ बानायनानै इउपिपिएलनि सरकार बानायनो नागिरदों 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव। एएनएम जीएनएम नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एएनएम जीएनएम नार्सिं आरो गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं।
अदालगुरि सहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै A&M आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव A&M आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, Nursing Assistant आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा A&M आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कोर्ट रोड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।